गोजोन फुंबिलि लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावदों। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। I hope नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांगोन। चेनेलाव जायफ्रा गोदान भिजिट खालामफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिदों। स' लोगोफोर दिनै जों सावरायनो नागिरदों केमेरानि सायाव। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे नोंथांमोना व्लगिं खालामो, भिडिअ शुट खालामो विथ योर केमेरास ना। नोंथांमोना केमेराखौ इउज खालामनानै माखासे माने खामानि मावो। फट' सेबखांनाय बा भिडिअ सेबखांनाय बेफोरबायदिनो गोबां खामानि मावो। थ' जोङो केमेरा बुंनाय लोगो लोगोनो केमेरानि बै एमपि नि सायाव जों गासैबो सोद्रोमाफ्रानो बा मबाइल इउज खालामग्रा केमेरा इउज खालामग्रा सोद्रोमाफ्रानो एमपि खौ नायनानै बायो नङा होमबा। स' फार्स्टआवनो नोंथाङा फोरमायहरग्रो जे नोंथांनि जि मबाइल फन बे मबाइल फना बेसेबां एमपि केमेरा। 1 एमपि माने मा जायो? 1 एमपि means मेगापिक्सेल आरो 1 एमपि आ बेसेबांजों जायो? 10 लाख पिक्सेल लोगो नांनानै मोनसे 1 एमपि जायो। बेनिफ्राय सोरबाबा 12 एमपि, सोरबा 50 एमपि, सोरबा 100 एमपि बेफोरबायदिनो गोबां एमपि नि मबाइल फन इउज खालामो। थ' नोंथांमोना साननो हागौ खायफा मबाइला एमपि खमबाबो केमेरानि क्वालिटिया मोजां आरो खायफा मबाइला एमपि आ बुरजाबाबो क्वालिटिया खम। बेयो सोनारो गावबा गावनि प्रसेसरनि सायाव। बेनिफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे एमपि आ बबेखिनियाव थायो बा मेगापिक्सेला बबेखिनियाव थायो। बे मेगापिक्सेलनि जि प्रसेसर बेयो मबाइलनि केमेरानि सिङाव मोनसे डेशबोर्ड सिस्टेमनि मोनसे थायो। बे डेशबोर्ड सिस्टेमनि थानायखौनो जोङो मा होननानै मिथियो? एमपि होननानै मिथियो। थारमाने बेनो जाबाय प्रसेसर। नोंथांमोना गोमोनो हागौ जे मबाइलनि एमपि जों DSLR नि एमपि जों एखे जानो हागौ, केमेरानि क्वालिटि एखे जानो हागौ, केमेरानि जि एमपि बा मेगापिक्सेला। नाथाय अब्लाबो मबाइलनिख्रुइ DSLR केमेरानि जि क्वालिटि बेफोरो मोजांसिन जागोन। मानो होननानै बुङोब्लाथाय बेनि गेजेराव डिफारेन्स फैयो। नोंथांमोना बयबो मिथिखागौ केमेराया जाहैबाय मोनसे गेदेर जिनिस जाय DSLR केमेरा। बे केमेरानिल' खामानि मावो, बे गुबुन जेबो खामानि मावा। बेनि प्रसेसरा अनलि केमेरानि सायावल' फकास खालामो। नाथाय जोंनि मबाइल फना नट अनलि केमेरा, गासैबो खामानियावनो फकास खालामनो गोनां जायो। जायनि थाखाय जोंनि मबाइलनि केमेराया खम इउज खालामजायो। थामहिनबा प्रसेसरा फिसा जायो केमेरानि प्रसेसरा। बेनिखायनो जों क्वालिटिखौ खोथिया थारमाने गाज्रि क्वालिटि नुयो DSLR निख्रुइ। स' नोंथांमोना बुजिबाय DSLR आरो मबाइलनि पिक्सेलनि सायाव। थामहिनबा जों बयबो जोङो नाजायो जे केमेराया मोजां क्वालिटिनि जाथों। आंनाबो एथबां मोजां क्वालिटि केमेरा नङा, अब्लाबो जासाबो सोलिसाबो। स' नोंथांमोना निस्सय बुजिबाय मबाइलनि केमेरानि जि पिक्सेलनि सोमोन्दै एसेब्लाबो। स' बेफोरबायदिनो फार्स्टआव जोंनि मबाइलनि केमेराया गोबां रोखोमनि खामानि मावो। बेजोंसो मोनसे फट' ओंखारबोयो। नोंथाङा मोनसे फट' सावगारि सेबखांदों, अब्ला बे सावगारिया फार्स्टआव गोबां रोखोमै खामानि मावग्रोखांनायनि उनावसो मोनसे मोजां सावगारि नोंथाङा मोननो हादों। बे कालारबो प्रडिउस खालामनो गोनां जायो केमेरानि गेजेरजों। कालार, लाइट आरो बायदि रोखोमनि खामानि मावखांनायनि उनाव प्रसेस खालामखांनायनि उनावसो मोनसे सावगारि थामहिनबा मोनसे पिक्चार मोनसे फट'आ ओंखारबोयो। बेफोरबायदिनो मोनसे समायना फट' जों सावगारि सेबखांनायनि उनाव ओंखारबोयो। स' गोबां खामानि थायो बेफोरबायदिनो। बेनिफ्राय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे प्रसेसरा मोजांब्लानो
नोंथांनि केमेरायाबो मोजां जागोन निश्चय नाथाय मबाइलनि केमेरा आरो DSLR नि केमेरा गोबां डिफारेन्स दं बेखौ आं बुंखाबाय डिफारेन्सआ बेनो मबाइला गोबां खामानि मावनो गोनां जायो आरो DSLR केमेराया अनलि केमेरानिल' खामानि मावो जायनि थाखाय बेनि जि क्वालिटी बेयो मोजां जायो स' आइ होप नोंथांमोना बुजिबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय